आसामनि जेसेबां मिनिस्टारफोरखौ दिनै बे बिटिसिआव नुदों, जायफोर एमएलएफ्रा बिटिसिआव फैदों, जायफोर मिनिस्टारफ्रा बिटिसिआव फैदों, बिथांमोनानो बिटिसिखौ धंख खालामनायनि जाहोना बिथांमोनानो, बिटिसिखौ धंख खालामग्राफ्रा बिथांमोनानो। अब्ला दिनै बिथांमोना जोंनियाव फैनानै मा डायलग मारि फैदों, नङा होमबा? बिनिखायनो जायफोर मिनिस्टारफोरा दिनै जोंनि बर' गामि गामि, जोंनि हारसा गामि गामि, बिटिसि गामि गामि हाबदों, बिथांमोनानो जोंनिफ्राय लुटिना लांग्रा मिनिस्टारफोरा बिथांमोनानो। बिनिखायनो बिथांमोनखौ फैनायनिफ्राय बन्द खालामनोबा प्रमद बर'खौ पावारनिफ्राय बोख्लायनांगोन। सार बिथांखौ पावारनिफ्राय बोख्लायनांगौआ जरुरी जानानै फैबाय। रायजोआ दिनै बयबो मिथिगौ मानो थाखाय प्रमद बर' बिथांखौ दिनै पावारनिफ्राय बोख्लायनांगौ जानानै फैदों। बिनि गोबां जाहोन दं। दिनै प्रमद बर' बिथांनि सासननि समावनो बिटिसिनि गासैबो जोंनि सिस्टेम ब्रेकडाउन जाबाय, बायफ्लेलांबाय। नोंथांमोना दिनै बयबो मिथिबाय, कागजे कलमे बयबो मिथिजोब्बाय। दिनै प्रमद बर' बिथांनि थाखायनो बाहेरनिफ्राय फैनानै फैसा लाना थांबाय। प्रमद बर' बिथांनि थाखायनो जोंनि बे कलेज स्कुलफ्रा सरकारि जानांगौब्लाबो दिनै सरकारि खालामा होननानै बुंबाय। दिनै कौटि कौटि फैसाखौ बिटिसिनिफ्राय प्रमद बर' बिथांखौ मोनसे दालां बायदि बानायनानै जिहेतु लानानै थांजोब्बाय। बिनिखायनो प्रमद बर' बिथांखौ बे पावारनिफ्राय बोख्लायनांगौ होननानै रायजो राजाया दिनै डिसिसन लाबाय, नङा नङा? औ, प्रमद बर' बिथांनि गेजेरजोंनो जुदि जोंनि बिटिसिआ धंख जाबायब्ला प्रमद बर' बिथांखौ बे गोहोनिफ्राय बोख्लायनांगौआ जरुरी नंगौना नङा? औ, बिनिखायनो दिनै रायजोआ प्रमद बर' बिथाङा गाज्रि दामोन, नोंथांनि समाबो मोजां फैगोन सानसे समाव, नाथाय नोंथांखौ जोङो बे पावारनिफ्राय बोख्लायनांगौआ जरुरी जानानै फैबाय। मानो होननानै बुङोब्ला नोंथाङा जेसेबां थागोन बै आसामनि मिनिस्टारफ्रा फैनानै जोंनि गासैखौबो लुटिनानै लाना थांजोबगोन। जायफोर जेसेबां मिनिस्टारफोर फैदों, जेसेबां एमएलएफोर फैदों, गासैबो लुटि लुटि लांगासिनो दं। नै दिनै नैबे पिएचसिनि पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिंनि स्किम 300टानिबो बारा बाहेराव हरलायबाय। आयं मिथिबाय, बे स्किमखौ बाहेरनि मानसिया लांजोब्बाय, मिथिबाय? बे स्किमखौ दिनै आंनियाव फैलायबाय नै। होमबा बे स्किमखौ बोरै लांनो हादों? प्रमद बर' सार थानायखौ लानो हादों। बिनि गेजेरजोंनो फैदों। प्रमद बर'खौ जोङो दालां होननानै साननानै लाबाय। बे दालांखौ जोङो सेफायनांसिगोन, मिथिबाय? बेनो बिनि गेजेरजोंनो जुदि आसामनिया, दिल्लीनिया, मुम्बाइनिया, नगावनिया जुदि फैदोंब्ला बे दालांखौ जों सेफायनांगौ, सेफायनाङा? सेफायनांगौ। जों मोजां दालां बानायनांगोन। बिनिखायनो प्रमद बर' बिथांखौ बे सरकारनिफ्राय बिदाय होनांगौ रायजोआ डिसिसन लाबाय। जेन बिटिसिआ सान्ति जाथों, जोंनि मानसिया मावनानै मोनजाथों। जोंनि बे बिटिसिआव जोंनि बिटिसिनिनो जेसेबां हारि माहारिफोर दङ गासैबो मावना मोनजाथों। प्रमद बर' जेसेबां थागोन बेसेबांसिम जोंनि बिटिसिआ थाखा फैसा आंखाल जागोन। बिनिखायनो जोङो डिसिसन लाबाय, प्रमद बर' हाताव, बिटिसि बासाव। जय हाग्रामा महिलारिनि, जय हाग्रामा महिलारिनि। बास।